जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमटेका अन्थाइबारियाव मैया हाई भल्टेज एबा कारेन्ट विभागनि सांग्रांथि गैयैयाव बे घटनाखौ जानो मोनदों होननानै आं सानो। मानो होननानै बुङोबा मैया जोंनि बे आमटेका अन्थाइबारियाव मोनसे हाबा दङमोन। बे हाबाथिलिनिफ्राय बयबो गावबागाव न' फारसे गिदिंनानै थांफिनजोब्बायमोन गावबागाव न'आव उन्दुहैनो थाखाय। दा बे समावनो प्राय 11टा समावहाय बे घटनाया जानो मोनदों। कारेन्टआ जिहेतु जोङो जोंब्लावनाय बा हाई भल्टेजनि जाहोनाव जोङो जोंब्लावनायखौ जोङो मिथिनो मोननानै जोंनि बे आमाइ बिजय मोसाहारिया गावनि रुम सिङाव थानाय इनभार्टारखौ अफ खालामनो नाजादोंमोन। दा बे अफ खालामनो नाजानाय समावनो बे घटनाया जानो मोनदों। आरो जिहेतु बे माइकेल बसुमतारी बिथांनिया मैयासो गोथार जुलि दङमोन। दा बे गोथार जुलि जोबखांनायनि उनावनो बिथाङाबो गावनि खथायाव उन्दुबायमोन। दा बे उन्दुनायनि समावनो बेबो बे कारेन्ट जोंब्लावनायखौ थाल मोननानै बेबो बाहेरायाव ओंखारनो नाजादोंमोन। दा बे ओंखारनो नाजानायावनो बेबो बेबायदि घटनाया जानो मोनदों। आरो जायनाखि बे दैमालु बसुमतारी बेबो घटनाखौ नुनानै बेबो न'नि खाटा कटखौ बेबो बख'नो नाजादोंमोन। बे बख'नो नाजानायावनो बेबायदि घटनाया जानो मोनदों। दा आं बेखौनो खावलायनो लुबैयो जिहेतु जोंनि बे कारेन्ट विभागनि मानसिफोरखौ फ्राय बियो कारेन्ट जोंनाया 10 मिनिटसोआनो थादों। थेवबो जोङो सेफटिखौ जों मोननो हायाखै। मानो होनबा बियो जोंब्लावबाय थादों। हल गामियानो जोंब्लावदों होननानै बुंजायो, रोहो रोहो अरफोर खामनाय बायदिनो। दा आं बेखायनो खावलायनो लुबैयो जोंनि आसाम गभर्नमेन्ट आरो BTC गभर्नमेन्टखौ बे कारेन्ट डिपार्टमेन्टनि सायाव स्ट्रंलि इनभेस्टिगेट खालामो जेन न'खरनि भिक्टिम्स फेमिलिया जास्टिसखौ मोननो हायो।